Hello, hi, good morning. आं दिनै नै न'निफ्राय ओंखारबाय मोनसे गोजान जायगायाव आं थांगासिनो दङ खावब्ला सेन्टार बारनानै दैथुन बे मोनसे गामियाव थ' ओरैबायदि मोनसे इन्टारेस्ट नोंथांमोना सोमोनांगोन आं दानो खोन्थाथ'आ मानि थाखाय थांगोन आङो थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांदो ओरैबायदि इन्टारेस्ट दा दसे उनाव खोन्थागोन आं मानो दानो खोन्थाथ'आ खोन्थायोब्ला माने नोंथांमोना इन्टारेस्टखौ सिगाङाव लाग्रोनाय जागोन ना बेनिखायनो आं दा खोन्थाथ'आ थ' लोगोफोर दान्दिसे उनाव नोंथांमोना नुगोन आं थांगासिनो दं आरो बे खावब्ला सेन्टारथिं थांनाय लामाखौबो नुगोन माबायदि ओरैबायदि खस्थ'ब्लाबो माने थांनो हायो आरो ना थ' लोगोफोर BMW नि साबिया बेनोखा आंना थ' दसे उनाव नुगोन थैंक यू। हेलो गाइस, देखो मैं ऐसे जगह में जा रहा है, आप लोग देखो ये हम लोग का बम्बू का ब्रिज मिल गया। इसी जगह में ना बारिश का सीजन में बहुत बड़ा पानी होता है इसमें। जैतून गिर्जा गामि बियो जैतून गामि आं फैनाय जायगाखौ आंनि खामानिखौ नोंथांमोना दान्दिसे उनाव नुथारसिगोन। नायदो लोगोफोर आंनि फैनायनि खामानिया बेनोमोन बे मा DNS7 नायदो नै जोंहा बाजिया बेनो आंनि जन्त्र पन्त्रआ मा नै माने बे बाजिया खर'आव एसे प्रब्लेम जायो बावनाय मोनो ओमफ्राय बिदिनो खर' गिदिंनाय आन्दां मोन्दां मोनो ओमफ्राय फारसेथिं गोबाल' मोनो एसे खर' गिदिंनाय बिदिनो गोबां मेडिसिन होबाय मुलि होबाय हामथाराखै दिनै आं बेखौ माने आंनि गोसो बिबेकजों सानखांनानै आं बिनि जानाय प्रब्लेमफोरखौ आं खोन्थागासिनो दङ। गोरना सानायबो मोनदा एसेना इयाव बुगा मोनो ओमफ्राय मेगनखौ एसे बेमा सोंलांनाय बायदि बोरैबा नुवा होमबा जों ओरै खुगारनानै ओमफ्राय आखाइ बिजौफ्राव एसे गुसु मालाबा बद्रा मोनो आरो बेनिफ्राय माने गोरनाजों ओरै सानाय मोनो खर' मेलेम सिङाव गिलिर सानाय मोनो ओमफ्राय मालाबा एसे गिस्रोम मोनो गिनाय मोनो गोजांस्रिउ थ' लोगोफोर बेनो आरोना बेमारा दा मेगनाबो मालाबा बार हाबनाय बायदि गुसु स्रु मोनो ओमफ्राय ओमफ्राय अमा बेदरफोर जाबा एसे बारा मोनो ना बारा मोनो दुरबल मोनो थ' लोगोफोर नायदो आंनि खामानिया बेनोमोन आरोना नै आं दा बेखौ सुनोसै आदा एसे ओरैनो अनेक जायोलै हमथांस'हाया बेखौनो उनाव मानसिया दायना खालामदों मा खालामदों होनना बुंलायलाङो। नुदोंना लोगोफोर बेनोमोन नै जोंहा बाजिया बिराद प्रब्लेम लोमजानाय आरो बियो लोमजानाय बायदिथ' नङा खिन्थु बेनाव खर'नि प्रब्लेम दं आरो सम लानानै बेनि प्रब्लेमनि थाखाय
एसेयावनो रागा जोंनोबो ओंखारो नैबेबायदि प्रब्लेम जायो माने बे बेमारासो खालामो दै मानसिया नङा खिन्थु बेमारानो इदि जाहैयो माने सयज' खालामनो हाया दावरावफोरखौबोथ' सयज' खालामनो हाया